थाखानाय पावार एन्ड फांसन बेखौ खहा खालामदों। आंल' नङा, जोंनि बिटिसि बाखि जिमान जनगण दङ, रायजो राजा दङ, एसेबां गासैयाबो दुखु मोनदों। रायजोखौ खौसेथि खालामनो नाजानायनि थांखि लानानै बिपिएफ पार्टिया दिनै आनुষ্ঠাनिक भाबे जगदान खालामो। गिबियावनो आं साख्रि मावोमोन। रिटायारमेन्टआ 2021 नभेम्बराव जाबाय। बेनिफ्राय दिनैसिम दं आरो गतै साख्रि जिबनाव बिटिसिनि आन्दारावनो जिमान एलेका 4 डिस्ट्रिक्टआवनो आं साख्रि मावजोबदों। ACS आसाम सिभिल सार्भिस, गतिके बिभिन्न पस्टआव आं मावदों। एक्सट्रा एसिस्टेन्ट कमिशनार आरम्भ खालामनानै BDO, सार्कल अफिसार, SD सिभिल, ADC, जोबथारनायाव बिटिसिआव सेक्रेटारि हिसाबै साख्रि मावदों। गतिके बै आन्दलननि समनिफ्रायनो जिहेतु बिपिएफ दोलोनि जिमान सोद्रोमा दङ, बिथांमोनानो बे बिटिसि दानायाव गोबां आन्दलन खालामनायनि गेजेरजों बे बिटिसिखौ लाबोदों आरो थांनाय 15 इयार्स बिथांमोना सासनाव फैदोंमोन आरो बिथांमोननि जा सासन बेबस्था बै टाइमाव जोंनि बिटिसिनि जा अस्तित्व बे सुरक्षित जाना दंमोन। नाथाय दिनै बे UPPL पलिटिकेल पार्टिया सरकार दानायनि गेजेरजों जोंनि बिटिसिनि जा आवगायनि थाखानाय पावार एन्ड फांसन बेखौ खहा खालामदों। बे जोंनि बिटिसिनि अथरिटिनि बाहेराव स्टेट लेभेलसिम ट्रेन्सफार खालामनायखौ जों नुबोदों। गतिके बे अबस्थायाव जोंनि जा गोबां हानजानि गेजेरजों माने आन्दलननि गेजेरजों सोरजिनाय बिटिसिखौ बेबायदि हरखाबै पावारलेस खालामनायाव आंल' नङा, जोंनि बिटिसि बाखि जिमान जनगण दङ, रायजो राजा दङ, एसेबां गासैयाबो दुखु मोनदों। गतिके बे फारसे जों दा बे अबस्थायाव बिटिसिखौ बोरै आवगायनि जा परिस्थिति, आवगायनि जा स्टेटास बेखौ फिन लाबोफिननो हायो, बेनि थाखाय जों नाजानाया मोजां आरो बेखौनो साननानै रायजोनि गेजेराव हाबना बे बाथ्राखौ फोरमायथिनायनि गेजेरजों रायजोखौ खौसेथि खालामनो नाजानायनि थांखि लानानै बिपिएफ पार्टिया दिनै आनुষ্ঠাनिक भाबे जगदान खालामो। आल्टिमेटलि जों थानाय टाइमावनो 16टा डिपार्टमेन्टखौ ट्रेन्सफार खालामदो। दा खोनानाय मथे जोंनि जा बिटिसिनि एरियायाव साख्रि मावनाय आरो सेक्रेटारियाव साख्रि मावनाय बिथांमोननि दरमायाबो जोंनि सेक्रेटारियेटनिफ्राय जाला, बियो स्टेट लेभेलनिफ्राय जायो। देट मिन्स जोंनि जा रेभिनिउ कालेक्सन, बे कालेक्सना जोंनि बिटिसि सेक्रेटारिनि परिबर्ते स्टेट सेक्रेटारिसिम ट्रेन्सफार जालांदों आरो बे जा रेभिनिउ कालेक्सन बेनि सायावसो दरमाखौ होनाय जायो। बाखिथ' एग्रिकालसारानो जा दायो बे मुहुर्तआव जुदिअ मोनसे मोननै बिदि दं, बे थानाय थायो एखे बाथ्रा। जों आल्टिमेटलि अल डिपार्टमेन्ट ट्रेन्सफार जानायखौ जों रेभिनिउ पावारा जेतियाना थाया अब्लाथ' आरो बाखि डिपार्टमेन्टनि कोनो खामानि गैया। गतिके जों दा आल्टिमेट अबस्थायाव दङ आरो बिटिसिनि अल पावारा ट्रेन्सफार होनना बुंजायो।